भैया लासि माने ता आनी साला ता 5टा बजे खला रबारानी थानो ओ सेराइबो तमा सेफ्ले गया ता फाइलाइबो माइ मुइ मुन्दुया नै ता ससि सलजांनाय हा आनी साला बाइबो ता सेराइलबो गरक खानाया बाखातुरो तमा बो फरदेलाय तमा बो सेफ्ले मुंसाबो बुबु बुजिया साबो साबिया मुसु बासानो बारी मानो आरो गरकसि खालारमा दिया माइ मुइ संख्लेहा आता 9टा बाजि हा अ पुंखिराय बासानि खनाय अ पुंखिराय मत ताबो बासिया पुंखिराय ता आता 9टा बाजि हा तामाइबो ता नुफा फेला संजानो सामंबो बासाइबो आइसुबो बफाबाइबो गाबुरानि थांगिया नालाय हिने ज्रुनि थुंथु जाखै गे माथिया जों आरे मुंनां बासानो ना खादि थुइतंदि हन रबारानि आइसु बासाय थादिं दा 5टा समय नों आइन्दि थुइतं अमने तमा बो 12टा 1टा खला बासा थुबो थुदया 12टा 1टा बाजे रइबो आखला खानो तमा बो सेहाया मुसु बासा नुना बासा दोइसे नुफाय बासा साइ नै रो नुना आखला दि थुइतंदि हन वे दंगी आइ नुवा खाइजुनो जथायागि हयथामै नंनि थामो मुसु बुसुलै सा मुता तवानिबो आनि सासे गरजामा उदांबो पाबो पलाइया आबो गिरजाबो थांगिया गरबबो खानाया साला बारिमा उंगा तवैबो पलाइया सागरि सला खतरमा उंगा तवैबो पलाइया आं था पलाइथाय आना बफाबायबो पलाइजा तां ता सौजानाय आरो 10टा 9टा बाजे हलासे थुइ बासाओ नंगो ता जत बरक बैलागो तो क्रिस्टियान अंखाजा बरक ला जत ता क्रिस्टियान बरक जत गिरजाबो थांगियाबो आखाय तामा सेफ्ले हमने आयन दङ आंसे सौजा बफाबाय ता बरक किहाबो गरबबो खानाया दे आंबो हमने आसुग्रै जारो थाय दे बफाबासे बरकबो माइरा हाजा बरक माइरा जाबो माइरांनै बियो गाम बियो आरो मिखारो आं बरक आरो मिखारो जारो थाय साला बारे मरक अंजा गुना कादे कारखाना बुलु आमी खानतै जारो फायथाय आंला बरनि मानथाय हमने आमी खान ते बफाबायबो सौजा बकबायबो आरो सौजा मुबासि मुबेला कासेबो तख्रुबि मा खैनाय न आरो तिनि नंना साला बारि मरना आसुग्रै जारानि हाति खरस फाय लाइग्राना